So, bयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लिनि बेवहाय नुजाथिफैनाय करेसपन्डेन्ट एबा रिपर्टारफोर नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बुंनाय थाबाय आं बेयाव फैदों गेमस्रिजों लोगोसे आरो लोगोसे गेमस्रिया दानि बावै जिखिनि बुंलांबाय नोंथांमोननि बे भिडिअ'आवहाय थारैनो बे सैथो आरो लोगोसे आं बेखौ बुंग्रोगोन सिगांग्रो नो मर फेक इनकाउन्टार स्टप फेक इनकाउन्टार आरो बिनि गेजेराव जिखिनि बेयाव जास्टिसनि गोनांथि रायजो राजाफ्रा जेसेबांखिनि दायो दाबि खालामदों वी वान्ट जास्टिस फर लेट जोंसार मोसाहारि एन्ड जनकुमार ब्रह्म स' बेयो जोंनि थाखाय डिमान्डआ बेनो आरो लोगोसे बेवहाय जोंनो न्याय नांगौ मिन्स जास्टिस नांगौ जास्टिसआवहाय बेखौनो होनांगौ कि जाय मानसिया दायनिगिरि जाय मोनसे कालप्रिट बिथांखौ हेंगा खालामनो हायोब्ला खालामथारनांगौ आरो बिनि सायावहाय आसाम सरकारा बेवहाय फैनानै बा आसाम सरकारा बेवहाय मोनसे सिबिआइ इनकुवारि खालामनांगौ बे सुटारनि सायावहाय आरो बेखौनो जों एपिल खालामो जे आसाम सरकारा बेवहाय थाबैनो इनकुवारि खालामनांगौ सिबिआइ इनकुवारि खालामनांगौ आरो लोगोसे बिटिआर सरकारा बेखौ आर'ज खालामनांगौ आसाम सरकारखौ बेवहाय बिथांमोननि आखायाव बिटिआर सरकारनि आखायाव जेसेबांखिनि पावार दङ बिथांमोना बेखौ होनानै आरो लोगोसे हास्लाबाबा आसाम सरकारखौ बिथांमोना मोनसे आर'ज खालामनांगौ जे बे फेक इनकाउन्टार जानायनि सायावहाय मानो होनबा स्टेट लेभेलासो माबा खालामनो हायो नालाय सासपेन्ड खालामनो हायो नालाय बा माबा मोनसे खालामनो हायो नालाय स' ओंखायनो आसाम सरकारखौ बिटिआर सरकारा मोनसे रिक्वेस्ट खालामनांगौ बेवहाय मोनसे रायज्लायनांगौ बिथांमोना जिहेतु बिथांमोना एलायन्स सरकार नालाय स' बेवहाय बेखौ दाबि खालामनांगौ जे बै जाय मानसिया फेक इनकाउन्टार खालामनानै गावथारदों बे मानसिखौ थाबैनो सासपेन्ड खालामनांगौ आरो हायोब्ला बिथांखौ आइनि दारै बिथांखौ हेंआप खालामनांगौ आरो बेखौ फासि होनांगौ आरोना दा बिनिफ्राय जानगाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंनो थाङो जे जानला मानला जों गोदान अर्गानाइज दादों बे नंगौ खिन्थु जों रुल्स एन्ड रेगुलेसन्स हिसाबै जोङो दानानै थां आरो लोगोसे बेवहाय जुदि हाथियार जों दैबायदोंब्ला नङा होमबा हाथियार दैबायदोंब्ला दा मोनसे आं बेयाव मोनसे मेसेज होगोन दै मोनसे ULB आफाद होननानै दादों हयथ' बेयाव आं हाथियारखौनो नुवाखै बेवहाय भिडिअ'हाय आं दिनैसिम बेवहाय ULBनि गोदान आफाद दादों होननायखौ आं हाथियार नुवाखै दै खिन्थु बिथांमोना खुगाजों बुंदों खिन्थु दिनैसिम मावफेराखै खिन्थु बेवहाय माने नैबे जिखिनि पुलिसनि बिफान पुलिस डिपार्टमेन्टआ बेवहाय सिगांग्रो मावग्रोबाय आरोना बे मोनसे जेथु गोरोन्थि हयथ' बेवहाय जेनेबा दायनिगिरिया सिगां दाय खालामबासो बेवहाय माने पुलिसफ्रा एक्सन लानो हायो नङा होमबा आरो जाय मानसिफ्रा बेवहाय अलरेडि एरेस्टेड जाखाबायानो जों मिथिखाबायानो खुगानिफ्रायनो गामिनि मानसिफ्राबो मिथिखाबायानो आरो आखाइ खाखाबाय जुदि बेखौ एरेस्ट खालामदोंब्ला जुदि बिसिनावथ' मोनसे खाग्रा मोनसे थायो नङा होमबा बे खाग्राजों बिथांमोना हयथ' ट्रेनिं मोनाखै नामा खानो बोरै खानांगौ स्टुडेन्टथिं खानांगौ ना आगोलथिं खानांगौ बोरै खायोब्ला सिलाय हमनो हाफिनो बोरै खायोबा खारनो हायो बेखौ बिथांमोना ट्रेनिं मोनाखै नामा अब्ला ट्रेनिं मोनाखैबा ट्रेनिं लाहैफिन जाय खाग्रा नङा होमबा ट्रेनिं लाहैफिन बिथांमोना जायफोर बे खानायाव जे खारदों जेनेबा हमना ला बेखौ खारदों नोंना इनकाउन्टार बिदि खारनो मोनलायनाय सोर पुलिस बिलाय खाग्राया होमब्ला बिथांमोना मा खाग्रा जिरादानो गैया नामा होमब्ला नङा होमबा बे मोनसे कुइसन फैदों रायजो राजानिफ्राय आरोना स' बिनिखायनो स्टप फेक इनकाउन्टार आरो इन दि नेम अफ फेक इनकाउन्टार बेबायदि जानला मानला जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों थैनायखौ जों माब्लाबाबो गनाया आरो बेनो मोनसे बाथ्रा जों माब्लाबाबो गनाया जोंनो थाखाय जास्टिस नांगौ आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बिनिफ्राय एसे जिखिनि मावदों दायो आं मोनसे खोथा बुंगोन बेवहाय माने खायसे मानसिफ्रा पुलिसफ्रा दायो गोबां ड्राग्सनि बेलायावबो हमदों बेखौ एसे बुंनानै होदों बे ड्राग्सनि नामावबो बेफार खालामनायनि नामावबो आरो सिलाय लालाबायनानैबो खायसे मानसिफ्रा गिदिंदों बैसिनि मुङाव दिनै जोंनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा खायसे जाय नङा बिसोरो फेक इनकाउन्टार खालामजानो गोनां जादों जाय नंगुबै बिसोरखौथ' हमनो हाखाया जाय नंगुबै बिसोरखौ हमनो हायाखै जों गनायो जे गैया नङा दङ आरो जोंनि गेजेराव सोरबा खायफा खायनैया दुथां सुबुङा दङ बाट बै दुथांखौ सुबुंखौ हम दा रायजो राजाफ्रानो गथाय मोनथिजोबो बिसोरो बेबायदि नङा होननानै आरो बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै खायसे मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा बेयाव बुंबाय आरो ULBनि मानसिफ्राबो गावसिनि नङा होननानै बुंखाबाय नङा होमबा स' बेवहाय आरो मा दंबावो नङा होमबा स' बेनिखायनो आं बेखौ बुंगोन जोंनि जेसेबांखिनि सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोनहा एसे साबधान थाबानो जाबाय बेफोरनिफ्राय आरो जानला मानला बै फेसबुकफ्राव कमेन्ट खालामलाबायनायफोरखौबो इउटुबफ्राव कमेन्ट खालामलाबायनायफ्राबो बेखौ जानला मानला खालामना मानो होनबा हमलाबायदों दै बिथांमोना गावसिनि खामानिखौ मावदों आरोना बाट जों बेफोरखौ माब्लाबाबो गनाया जे फेक इनकाउन्टार नो मर फेक इनकाउन्टार बेल'सो नो मर फेक इनकाउन्टार आरो बिनि गेजेराव जोंना बिटिआर एकर्डनि गेजेरै जे पिस एकर्ड जादोंना बे पिस एकर्डनि गेजेरै बे पिस एकर्डै बेखौ गनायनानै पुलिस बिफाना मानिनानै थांनांगोन आरो लोगोसे बेवहाय सोरबा गोदान आफाद खुलिदोंनो बेखौ आफाद खुलिनायखौ बिथांमोना नागिर नङा होमबा बेवहाय फेक इनकाउन्टारथ' खालामनो गोनांथि गैयाना आरो दे हमबाय जेनेबा हमना ला ULBनि मानसि बिथांमोनहा हमना लाबाय दे ULBनि मानसिफोर बिथांमोनखौथ' हमखाबायना एरेस्ट खालामखाबाय जोंथ' पिक्साराव नुदों सावगारियाव नुदों पुलिसानो बेक साइडआव दङ आरो ड्रेसा बेलेग ग्रे कालारनि बा माबा मोनसे कालारनिमोन आरो गाननायाव आर्मि कालारनि बोरै जाथावना माबोरै जाथाव थैनायाव गावथारनायाव ड्रेसा बेलेग ओमफ्राय बिनि गेजेराव जेब्ला पुलिसा खाथियाव दंमोन बे बेलेग बे ड्रेसा आरो मानसिया जखम जाना दंमोन
होमबा बोरैहाय बेबायदि जानो मोनथावना जाखो आरो बिथांनि मानसिनि जि सावगारि नुदों पुलिसा खाथियाव दंमोन बे सावगारि नुनायावथ' पुलिसनाव हाथियार दंना गैया बेखौ नुस्लाबासै खिन्थु बे मानसिनाव हाथियारानो गैया बेसारा जिरायनासो ओरै दंमोन होमबा बोरै बिथांखौ गावथारनो हाखो बेनो मोनसे एग्जाम्पल ना स' बेनो आरोना जोंनि गासिबो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मोनसे बिनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनायखौ स्टार्ट खालामनांगौ लोगोसे आसाम सरकारखौ रिक्वेस्ट खालामनांगौ बिनि सायावहाय थाबैनो इनकुइरि खालामनानै कालप्रिटखौ एबा गावथारगिरिखौ पुलिस होनबानिखि हाथियार मोनदों होनबानिखि गावथारनो हागोन बेथ' नङाना बिदिब्ला पाब्लिकफ्रानो गासिबो हाथियार दैदेनगिरिफ्रा मा बुंगोन सोरखौ मा खालामगोन फाग्ला जाजोबगोन माथो बिदिब्ला दा दिनै आंनि फंबाय दङ समफोर नोंथांनि फंबाय दङ नोंथांनि फिसाज्ला दङ नोंथांनि फिसाजो दङ बिथांमोनखौ सोरबा ओरै गस्ला गानहोबाय आर्मिनि नङा होमबा आर्मिनि गस्ला गानहोबाय बिनाव हाथियार होबाय ओमफ्राय बिथांमोनखौ मा हाथियार आजिखालिथ' टेकनिकआव बिराद नुखायोना फिल्मफ्राव जोङो बा हाथियारखौ लाहोबाय जा मोजाङै साफायै सुगोन आखाइखौ ओमफ्राय बिनिफ्राय हाथियारखौ दांहोसिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव बिसोरखौ गावसिगोन मिन्स मा खालामसिगोन बेलायनो बे माने गावनो गावथारना लादों खायसे समाव बिदि खालामोना स' बेयावहाय बे हाथियार माने बेखौ मा होनोमोनलाय बेखौ इनकाउन्टार नालाय गावलाय गुलिया गुलि जायो पुलिसजों बा बे जायखिनि बेक्टिम नङा होमबा बेजों गावथारलायनाय जायो जेनेबा जुदि दायनिगिरि दंब्ला जेनेबा हमना ला सोरबा गुन्दा आरो पुलिसजों गावथारलाया होनबा गावलायनाय जाया होनबा स' बे मानसिया गुन्दा नङाब्लाबो बेखौ गुन्दा खालामनो थाखाय मा खालामगोन बिनि आखाइखौ साफा खालामगोन बिनि बडिखौ साफा खालामगोन बेयाव हाथियार फुनला जोबगोन स' बेबायदि खालामो आरोना दा बेनो बेबायदि जादों बायदि नङा होमबा जुदि लेट जनक कुमार ब्रह्म आरो लेट जोंसार मोसाहारिया जुदि दायनिगिरि नङाब्ला आरो जाय मानसिया दायनिगिरि एबा बेखौ गावथारगिरि बिथाङा फासि होनांगौ बेखौ फासि होथारनांगौ नङा ना रायजो राजाफोर नङा जास्टिस मा नांगौ बेनो जाय मानसिया गावथारजादों बा जाय मानसिया गावथार जाबाय बै गावथार जाग्रा सुबुंफोरनि थाखाय जाय गावथारग्रा बे सुबुङा जुदि दायनिगिरिथारब्ला बिथांखौ फासि होनांगौ नङा होमबा आरो जास्टिस नांगौ आरो सासपेन्ड नांगौ स' खुलुमबाय थेंक इउ आंना बेनोसै एसेनोसै